हेलो लोगोफोर आंनि BRB बड' कमेन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ सिगाङावनो बजबनानै लाबाय। दा जोंहा दिनैहाय माने इलेक्सन जानानै थांनाया अनेक गोबाव जाबाय नङा होमबा रायजोफोर। दा बयनिबो गोसोआव माने गुद दङ, माने अनेक सोंनाय फिननाय जाखारगासिनो दं जानांगौ। माने जोंना देरहामारगोन ना देरहामाराब्रा होनलायनानै बेफोरबायदि सानलायनानै दं जानांगौ आरो नङा होमबा रायजोफोर। दा बेखायनो आङो दिनैनि दिनाव BPF दोलोखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों, माने टेनसन जानो नाङा। ओरैनोब्लाबो माने 100% जोंना माने हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPF दोलोनि जायनाखि केन्डिडेट, बे केन्डिडेटआ माने 100आव 100% देरहानानै एकदम बारासो आरो। दा बिनिनो माखासे आङो माने एग्जाम्पल हिसाबै माने माखासे एग्जिट पल लाबोदों नोंथांमोननो देखायनो। दा बे एग्जिट पलखौ नोंथांमोना नायलां, अब्लानो बुजिगोन माने जोंना BPF दोलोनि माने माखासे माने केन्डिडेटफ्रा बबे जायगायाव बेसेबां देरहागोन बेसेबां देरहाया बेखौ नोंथांमोनहा नायनानै ला। माने बेफ्राव एसे एनैया हेरफेर जानो हागौ, खिन्थु गासिबो हेरफेर जाजोबनाय नङा, खिन्थु एकदम देरहानाया 100% आरो। बेनिखायनो BPF दोलोखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफ्रा एकदम गोनो गोथो साननायफोरखौ एकदम बारहो, एकदम खुला खुलि खोथा, एकदम देरहानाया 100% खाथांखा आरो जेरैबाबो देरहागोन। माने 4 तारिखआव माने जों बयबो BPF दोलोखौ मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजाया माने अमा जानोल' रेडि जाखादो आरो। दा दिनैनि दिनाव खन्थाइ सानो माने BPF आरो UPPL जागोन नालाय, ओंखायनो बे UPPL आरो BPFनि माने एग्जिट पलखौल' देखायनाय जागोन। बेबो माने होनोबा क'क्राझार आरो चिरांनि बे एग्जिट पला। दा बेनो लोगोफोर, दा नोंथांमोना माने मा होनो नैबे एग्जिट पलखौ नायलांदो, अब्लानो माने नोंथांमोना गोसोखौ रेजें मोनगोन आरो बबे जायगायाव माने जोंना महिलारि सारा देरहागासिनो दं। दा बेखौ आङो होलांनाय जाबाय, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो, अब्लानो बुजिसिगोन आरो। थ' लोगोफोर बिदिबा नायलांदो, फारि फारि खिन्थालांगासिनो दं सोर बबेयाव बेसेबां मोन्दों। दा सेथियाव दङ परबजरा एसटि रिजार्भ। दा बेयाव BPF दोलोआ मोन्दों 30,382 भट मोन्दों। आरो नेक्स्टआव दं UPPL। दा बिथांमोनहा मोन्दों 16,700। दा बेखौ माइनास खालामनानै 13,682 भटआव माने BPF दोलोआ आवगायनानै दं आरो। दा नैथियाव फैदो गुमा, बे जाहैबाय अपेन। बेयाव मोन्दों BPF दोलोआ 25,347 भट मोन्दों। आरो बिनिफ्राय UPPLआ मोन्दों 15,721 भट मोन्दों बिथांमोनहा। दा बेखौ माइनास खालामनानै 9,626 भटआव माने BPF दोलोआ आवगायनानै दं आरो। दा नेक्स्टआव फैदो 3 नाम्बाराव फैदो श्रीरामपुर, माने नन एसटि रिजार्भ। दा बेयाव मोन्दों BPF दोलोआ 8,600 भट गासै। ओमफ्राय बिनिफ्राय UPPLआ मोन्दों 6,000 फुरा। दा बेखौ माइनास खालामनानै 2,600 भटआव माने BPF दोलोआ आवगायनानै दं आरो। दा नेक्स्टआव फैदो 4 नम्बराव जुमदुवार एसटि रिजार्भ। दा बेयाव मोन्दों BPF दोलोआ 12,044 भट आरो UPPLआ मोननाय जादों 8,000 फुरा। दा बेखौ माइनास खालामनानै 4,044 भटआव माने BPF दोलोआ आवगायनानै दंहैयो आरो। दा नेक्स्टआव फैदो 5 नाम्बार सराइबिल एसटि रिजार्भ। दा बेयाव मोन्दों BPF दोलोआ 22,642 भट। दा UPPLआ मोन्दों 15,457 भट मोन्दों बिथांमोनहा। दा बेखौ माइनास खालामोब्ला 7,185 भटआव माने BPF दोलोआ आवगायनानै दं आरो। दा नेक्स्टआव फैदो 6 नाम्बार कुसुगाव एसटि रिजार्भ। दा बेयाव मोन्दों BPF दोलोआ 21,002 भट मोन्दों। दा बिनिफ्राय UPPLआ मोन्दों 13,200 भट गासै। दा बेखौ माइनास खालामनानै 7,800 माने 2 भटआव BPF दोलोआ आवगायनानै दं आरो बेयावबो। दा नेक्स्टआव फैदो 7 नम्बराव फैदो फकिराग्राम नन एसटि रिजार्भ। दा बेयाव मोन्दों BPF दोलोआ 29,000 फुरा आरो UPPL दोलोआ मोन्दों 17,000 फुरा। दा बेखौ माइनास खालामनानै 12,000 फुरायाव माने BPF दोलोआ आवगायनानै दं आरो बेयावबो। दा नेक्स्टआव फैदो 8 नम्बर, बेयाव जाहैबाय दतमा एसटि रिजार्भ। दा बेयाव मोन्दों BPF दोलोआ 16,626 भट मोन्दों। दा UPPL दोलोआ मोन्दों 12,856 भट मोन्दों। दा बेखौ माइनास खालामोब्ला 3,770 भटआव आवगायनानै दं BPF दोलोआ। दा बिनिफ्राय नेक्स्टआव फैदो 9 नाम्बार बनरगाव एसटि रिजार्भ।
दा बेयाव मोनदों BPF दोलोआ 25,483 आरो बिनिफ्राय UPPLआ मोनदों 16,800 23टा भट। दा बेयावबो 8,660आव माने देरहानानै दं, माने आवगायनानै दं आरो। दा नेक्स्टआव फैदो 10 नाम्बार। बे 10 नाम्बाराव जाहैबाय देबेरगाव नेस्टि रिजार्भ। दा बेयाव मोनदों BPF दोलोआ 29,010टा भट आरो UPPLआ मोनदों 21,230टा भट। दा बेखौ जुदि माइनास खालामोब्ला 7,780टा भटआव माने BPF दोलोआ आवगायनानै दं आरो। दा नेक्स्टआव फैदो 11 नाम्बार। 11 नाम्बाराव दङ बावखुंग्रि ST रिजार्भ। दा बेयाव मोनदों BPF दोलोआ 19,515टा भट आरो UPPLआ मोनगोन 14,636टा भट। दा बेखौ माइनास खालामोब्ला दा बेयाव 4,879टा भटआव माने आवगायनानै दं BPFआ। दा नेक्स्टआव फैदो 12 नाम्बार सालाखाथि ST रिजार्भ। दा बेयाव मोनदों BPFआ 21,877टा भट आरो UPPLआ मोनदों 13,755टा भट। दा बेखौ माइनास जुदि खालामोब्ला 8,122टा भटआव माने आवगायनानै दं BPF। दा नेक्स्टआव फैदो 13 नाम्बार चिरां ST रिजार्भ। दा बेयाव मोनदों BPF दोलोआ 26,218टा भट आरो UPPLआ मोनगोन बेयाव 16,477टा भट। दा जुदि बेखौ माइनास खालामोब्ला 9,741टा भटआव माने BPF दोलोआ बेयावबो आवगायनानै दं आरो। दानिया नेक्स्टआव फैदोलाय। नेक्स्टआव जाहैबाय 14 नाम्बार। 14 नाम्बाराव दं चिरां दुवार ST रिजार्भ। बेयाव मोनदों BPF दोलोआ 19,135 आरो UPPLआ मोनदों 17,934टा भट। दा बेखौ जुदि माइनास खालामोब्ला 1200 गांसे भटआव माने BPF दोलोआ आवगायनानै दं आरो। दाना नेक्स्टआव फैदोलाय 15 नाम्बार। 15 नाम्बार काजलगाव ST रिजार्भ। दा बेयाव मोनगोन BPF दोलोआ 27,492टा भट आरो UPPLआ मोनगोन 14,500। दा जुदि बेखौ जुदि माइनास खालामोब्ला बेयाव 12,992टा भटआव माने BPF दोलोआ आवगायनानै दं आरो। दा नेक्स्टआव फैदो 16 नाम्बार। 16 नाम्बाराव जाहैबाय निसिमा ST रिजार्भ। दा बेयाव मोनगोन BPFआ 18,407टा भट आरो UPPLआ मोनगोन 13,286टा भट। दा बेखौ जुदि माइनास खालामोब्ला बेयाव मोनगोन 5,121टा भटआव माने आवगायनानै दं आरो BPF दोलोआ। दा बिनिफ्राय नेक्स्टआव फैदोलाय 17 नाम्बार सबायझार ST रिजार्भ। बेयाव जाहैबाय 22,176टा भट मोनगोन BPFआ आरो UPPLआ मोनदों 15,265टा माने भट मोनदों बिसोरो। दा बेखौ जुदि माइनास जुदि खालामोब्ला बेयाव 6,911टा भटआव माने BPFआ आवगायनानै दं आरो। दा 18 नाम्बाराव फैदो मानास सेरफां ST रिजार्भ। दा बेयाव मोनदों BPFआ 23,975 भट आरो UPPLआ मोनदों 14,700 भट। दा बेखौ जुदि माइनास खालामोब्ला 9,275टा भटआव माने BPF दोलोआ आवगायनानै दं। दा नेक्स्टआव फैदोलाय 19 नाम्बार। 19 नाम्बाराव मा दङ? थुरिबारि अपेन। बेयाव दङ BPFआ 21,721टा भट मोनगोन आरो UPPLआ मोनगोन 10,453टा भट। दा बेखौ जुदि माइनास खालामोब्ला 11,200 माने 68टा भटआव माने BPFआ आवगायनानै दं आरो बेयावबो। दा बिनिफ्राय नेक्स्टआव फैदो 20 नाम्बार। 20 नाम्बाराव मा जाखोलाय मादांगुरि अपेन। दा बेयाव मोनदों BPF दोलोआ 24,998 भट आरो UPPLआ मोनगोन 18,435टा भट। दा बेखौ जुदि माइनास खालामोब्ला 6,563टा भटआव माने BPF दोलोआ आवगायनानै दं आरो बेयावबो। दा बिनिफ्राय नेक्स्टआव फैदो 21 नाम्बार। 21आव दङ सालबारि ST रिजार्भ। दा बेयाव मोनदों BPF दोलोआ 25,484टा भट। दा UPPLआ मोनदों 20,735टा भट। दा जुदि बेखौ जुदि माइनास खालामोब्ला 4,749टा भटआव BPF दोलोआ आवगायनानै दं आरो बेयावबो। दा 22 नाम्बार। नेक्स्टआव फैदो 22 नाम्बार कख्लाबारि ST रिजार्भ।
बे कख्लाबारि एसटि रिजार्भआव बिपिएफआ मोनदों 25,353टा भट आरो इउपिपिएलआ मोनदों 20,013टा भट। दा बेखौ जुदि माइनास खालामोब्ला 5,340टा भटआव आवगायनानै दं बिपिएफ दोला बेयावबो। दा नेक्स्टआव फैदो टेस्ट नाम्बाराव दं दिहिरा अपेन, बेयाव दङ बिपिएफआ मोनदों 22,973टा भट आरो इउपिपिएलआ मोनदों 14,000 फुरा। दा बेखौ जुदि माइनास खालामोब्ला 8,973टा भटआव बिपिएफ दोलोआ आवगायनानै दं आरो। दा नेक्स्टआव फैदो मसलपुर एसटि रिजार्भ, बेयाव मोनदों बिपिएफआ 28,755टा भट आरो इउपिपिएलआ मोनदों 18,320टा भट। दा जुदि बेखौ माइनास खालामोब्ला 10,435टा भटआव माने बिपिएफ दोला बेयावबो आवगायनानै दं। दा लास्टआव फैदो 25 नाम्बार बागानपारा एसटि पार्ट, बेयाव दङ बिपिएफआ मोनदों 4,959टा भट आरो इउपिपिएलआ मोनदों गासै 4,234टा भट। दा बेखौ जुदि माइनास खालामोबा 725टा भटआव मानि आवगायनानै दं बेयावबो बिपिएफ दोलोआ। दा बिनिफ्राय गासै बिपिएफ दोलोना ज' खालामनानै मोनदों 5,53,174टा भट मोननाय जादों बिपिएफना गासै, आरो इउपिपिएलआ मोननाय जादों 3,69,730टा भट मोननाय जादों इउपिपिएलआ। दा बेखौ गासै माइनास खालामोब्ला 1,83,444टा भटआव माने बिपिएफ दोलोआ आवगायनानै दं आरो। दा दिनैनि एग्जिट पल खिन्थानाया बेनोसै। दा नोंथांमोना माबायदि मोनदों नायनानै दा बेखौ एसेब्लाबो कमेन्टजों फोरमायहरदो। दा बिनि एसे गाहाय गोजौ जानो हागौ, माने फिक्स नङा आरो बेफोरो, माने हयथ'बा बारा जागोन अबेबा हयथ'बा एसे एनै खम जागोन, अब्लाबो माने बिपिएफ दोलोआ माने देरहानाया खाथां आरो। दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय आरो। गोजोन्थों रायजोफोर।